बायदि फरायनायफोरानो फैथारा नकलखौबो नायनो हाथाराखै नोंहा मालाय लिरसोदों खोमा सिखिरि आंनानो फेलसो जागोन बायदि मोनबाय आङो नकल लानाया 10 मार्क्सनि फैखादोंमोन आंना आयौ नायनोनो हायासै आङो मास्टारानो मा एसे कारा प्रफेसारा आंबो फेलसो जागोन बायदि मोनबाय आङो फरायना फैदोंमोन मोनफा मोननै बारा फरायखायाखैमोन आं एसे फरायना फैदोंमोन माखौबा गैया कमन गोलैथाराखै आरो आं एग्जामाव बावगारजोबदों आंबोथ' बालनि बावगारजोबदों मा फरायना फैदोंमोन पास जागौमोन आङो बावगारामोनबा 10 मार्क्सनि आङो बावगारना थादों आयु बेनिफ्राय आरो माबायाबो इंलिसआवसो लिरनांगोना बानायनाबो लिरनो रोंला इंलिस मिडियामफोराव फरायनायफोरा मालाय बानाय लिरनो हायो खोमा आंबो बावगारजोबदों गिबायसो आं फेलसो जागोन बायदि मोनबाय लैथोआ बुंदोंमोनानो नों एग्जामाव आन्दायहैगोन होननानै मानोना जोंफोर इंलिसाव एग्जाम होफेराखैयानो बेबायदि टटेल इंलिस जेनेबा हाइ स्कुलाव इंलिस साबजेक्टखौ होयो दिनै थेवबो इंलिस साबजेक्टआव हाइ स्कुलाव माबा थासिनाय एसे थायो ग्रामार थायो सेन्टेन्स माबा बेफोरावनो नाम्बार लानो हायोना कुइसन एन्सार बारा लिराबाबो न'निफ्राय फैनाय समाव गोसोआव दंमोनानो आङो फरायनायफोरखौ बेनिफ्राय एग्जाम फैनाय लोगो लोगोनो हानायखौबो हायासै आं गासैखौबो बावगारजोबदों आं बानायनोबो लिरनो रोंला हाय बाल सिखिरि आंनाबो बेबायदिनो जादों फरायना फैनायखौनो एग्जामाव लिरनो गोनाङाव मोनसेबो गोसोआव थाया बावगारजोबदों गासैखौबो इंलिसाव लिरजोबनांगौ दा बानायनाबो लिरनो रोंला फेल जागोन बायदि मोनबायहाय आं बाल नकलखौबो लिरनो हायासै बे सासे लोगोआ उनाव जनाया बे देखायगोन होनबाय पेपाराव लिरनानै गैयाहाय माबा प्रफेसारानो इसिबां स्ट्रिक्ट बेनिखौबो लिरनोनो हायासै आङो बेसेबा दुखु जाबाय आंहा फेल जाबोला मा जागोन दे दाख्लै थांनायफोरा मोजां जादों दिनै इंलिसखौबो जेनेबा पास जागोन जेन थेनेबाबो आरो बिनि उनाव बे माबा बड' माबा एडभान्स बेफोरबोथ' मोजाङानो जादों दिनैनिखौ आं फेल जागोन बायदि मोनथारदों औहाय बाल गासिबो इंलिस रागासो जोंबाय बिमा बिफाफोराबो धोनि जानाय मोनब्ला इंलिस मिडियामाव होनाय मोनब्ला बानाय लिरनो हागौमोन बालनि रागसो जोंसोबाय आं फेल जाब्ला फरायखालाबां आरो इंलिस रोंब्लाबो वर्डफोरानो गोराथारना बेबायदिखौ आरो बानायना लिरफेराखैना जोंफोरो जेनेबा एसे एला इंलिसखौथ' रोंबाबो बे नाथाय बेबायदि साबजेक्टफोराव आरो गासैखौबो बानायना लिरनाया इजि नङाना बर'आवनो हाबावा जेनेबा ससियेल साइन्स बेबायदिफोरखौ नंगौथ' र' दासो गोदान आरो जों एग्जाम होदों बर' मिडियामाव लिरै फुट इंलिसाव फैजोब्बाय अबाव आन्दाया जानो देनाय जोंफोरो गैजारोङिनि फिसाखायनो बर' मिडियामाव फरायना दा कलेजाव आन्दा फैजोब्बाय फरायमारलाहाय आं फेल जाबाथाय हाला बायदिसो मोनबाय आङो नकलबो लिरनो हाया बाल मादि नकल लायोआनो एसे एला आंदि बेखौबो हाया लानालाय मा जानो खिजानायनि नकल लाबाय फैबायबो 10-15 मार्क्सनि फैदियानो आंना गैयाहाय एफा लेक्सारारा बिनि थाखायनो नकलखौनो बख'नोनो हायासै आङो मामि दिनैबो बेड निउस मामि मा खालायनो बे सेंग्राया सप्तासेसो जाबाय फैयाखै मामि फैयाखै जा जायगायाव बे क्लास लायोमोन बे जायगायाव सप्तासेसो जाबाय आं सानफ्रोमबो नेना थायो सानफ्रोमबो फैयाखै बियो सानसेबो फैयाखै बियो बिसोर पाटनायाव थांफिनाखैथ' बेखौनोथ' सानदों र' आङो पाटनायाव थांफिनाखैथ' बिसोरो नों होनब्ला बिसोर थानाय जायगाखौ चेक खालायहैया मानो खालायहैदोंमोन आयै नाथाय रावखौबो नुवाखै आं न'खरसेल' मानसि जानायमोनब्ला आं माबा मोनसे साननो हागौमोन दंमोन गैयामोन नुनानै माबा मोनसे हमनो हागौमोन नाथाय बेथ' फ्लेक्सोना बेखौथ' आं दा मिथिला दंना गैया सप्तासे जाबाय जुदि फैयाखै आंनिबा बिसोर थाङाखै मामि इसिबां हरखाब थांग्रा मानसिया फ्लेटआव थायाना बिसोरनि आरो गोबां डिटेल्स मोनथिनो दंबावो जोंहा बे सासेल' मानसिजों मोनथिनायजों जाया नों माबारै बिसोरनि न'आव हाबनो हानायब्ला हामसिगौमोन र' बेनिफ्राय नोङो बिनि बिदाखौ अबाव नुनाय बेखौथ' आं टाउनावसो नुदोंमोन नै खोनासं निकि नों क'क्राझार टाउनाव खेबसे फाक मारायनानै फैथां खेबसे जास्ट गिदिंनानै फैथां जायगा टाउन खिनियाव मा खोथा नों बेखौ नुनोबोथ' हानाय इसिबां गिदिर टाउनाव अबाव नागिरनो आं आरे ओरैनो जास्ट नोङो साज्रांल' नाहै दखानफोराव थानो हानाय ना बाजारफोराव मार्केटफोराव दे होमब्लालाय बेनिफ्राय जुदि बिखौ बेयावबो लोगो मोना बिसोरनि फ्लेटसिम थां आरो चान्स मोनब्लाथाय फ्लेटनि सिंसिम हाबनानै ओरैनो नाजाराफोरखौ नायनानै फै नुथायफोरखौ नुनोबोथ' हानाय सोर अबाव थायो एसेथ' मिथिगोन नोङो माबोरै जाखोलै एग्जामा मोजां जादों र' पास जाखागोन आंबो पास जाखागोन मालायफोरासो मालाय इसिबां खुसि मिनिनाय मालाय लिरनो हासिगोन खोमा
खोब माखौबा गावनो लिरगोनखां गावनि फरायनायजों लिरगोन आंनि खाथियावनो जिरायदों बियो इसे बिदिखाया फेन्दा मानि नकल लिरना लाजोबदों मिथिबाय नकलजोंनो पास जाखादों बियो बेसेबा गिथारा फेन्दायाव लिरना लादों मायावबा सोना लादों आयु नुबा देनजारसो नोङो दख'नानि मायावबा बेनिफ्राय सिथाबना लादों आयु नंगौ बेबायदिबो नकल लालायो औ जायाबा नकलजोंनो पास जागोन र' मालाय बिसोर नकलबो लानो रोंगौ फरायाबाबो मालाय नकल लानो रोंगौ जोंहा फरायनाया बारा मोजां नङा नकलबो लानो रोङा सेससिगा जोंफोरो जाबाय आं फेन्दा मानि लिरना लालायो आंबो नुनानै बेसेबा मिनिबो ओंखारदो सकबो जादोंमोन रागाबो जोंदोंमोन बिसोरसो नकलजों पास जासिगोन जोंहासो फेल जासिगोन खोमा मानसिया ओजों बेसेबा देलाय मांग्रि देलायसोयो मानसिखौ नुनानै नकल लानाय बायदिखौ नुवा ने ओजों बासुलसो नकलबो जालायो मालायफ्रासो मालाय नकलजों पास जासिगोन औहाय जोंफोरसो फेल जासिगोन बायदि मोनबाय आं औहाय जायाखै जाया खिजानानैनो एबार फेल जाब्लाथाय आं हले नकल लानो हानाय कलेजावसो एडमिसन लागोनाय नकलजों पास जानानै मा खालायनो मा खालायनो बेलाय जाम्बिलाय जोंफोरलाय ओरैनोलाय माथो रोंबावो जेबोखौनो रोंखाया बिखिम जाया फरायनानै मा खमसा साख्रि मोनगोन जि नकल लानानै हायार सेकेन्डारि पास जाना थाबानो जासिगोन आंहा ओरैनोबो इंलिसखौनो रोंखाथारा आंहा हाइ स्कुलखौबा जेनथेन बर' साबजेक्टआ जेनथेन 30 जेनथेन 30 अबावबा 35 32 बेबायदि मोनना पास खालायदों बे कलेजावलाय आरो गथाय गासिबो इंलिस साबजेक्ट गोजा बे खिजानानै पास जानांगौ आंलाय जाखाया आं पास थैद मावजि नोंना आरो बांद्राय र' मेबो बेनो हे जाम्बिलाय सिखिरि थारखौनो बुंदोंसो आङो थारखौनो बुंदों बे फेल जाब्लाथाय फैगोन बोसोराव सानैबो एडमिसन लाहैनोसै बेयाव जोंफोरनि जोंनो खाथियावनो माथो साइकेलजों थांबानो जागोन मिथिबाय सरकारि नङा कलेजा बेसेबा नकल लानो होयोनो डेस्कआवनो नटबुकफोरखौ लिरनानै मायबा बे कपिफोरखौ बेबायदि डेस्कआवनो लानानै लिरबाय थायोनो प्रफेसारफोरा जेबोखौनो होनानो आयु माबायदि कलेज बेलाय बेफोरलाय मासि जोंफोरा पाससो जानांगौब्रा पाससो जानांगौ थैद फाग्लि जानला मोनला बुंबाय दे थौदो टेनसनावनो साहा कापसे लोंना फैनोसै सिंग्राजों फैसा गैयाहाय मावजि जिनो लोंला फैसा गैया आंहा 15 थाखाल' दङ गारि भारा है फाग्लि लोंनो आं होगोन दिनैनिखौ नों उनाव माब्लाबा होबानो जागोन होमब्लालाय सोरबा सिनायसै नामायथाय आंखौ मास्क गानबोनायबाबो हामगौमोन खोमा बे नेवला लरग' लावगाया मानो थाखैथाय क्लास लानो बे बिल्डिंआव हाबनो गोसो गैथ'वामोन आङो दा सोरबा नुबोला सिनायब्ला प्रब्लेम जागोन बेबायदि थांनो हानाय नङा आङो मास्क गानना फैनि र' मास्कखौबो लाबोफ्लाङासै मास्क गानाबा थांनो हानाय नङा मास्क गानबोनांगोन आं बिनि उनावसो थांगोन आं बेफारानो बिराद गाज्रि माथो बिक्रियानो गैया बेबायदिबालाय माबायदि सोलिनो हानो मानसियानो फैयाखै फुंनिफ्राय सासेबो अबाव फैनो दे आंनि दखाना फिसा मालानो गैया मालायफोरना मालाय गिदिर बेसे दखान गिदिर दखान खेवजोब्बाय आंनाव जेबो मोजांखौनो मोना मालखौनो सोनो हालाबा अबाव बिक्रि जानो थेवबो गरफा गरनै जायोमोन थाइफा थाइनै ओंखारोमोन बै बिल्डिंनि सिंनि दखाना बेसेबा गिदिर दखान लुना होबायना बेयाव सेस खालायना होजोब्बाय बिसोर आंनि दखानखौ एसे एला सोलिनायाबो बे दखान गंसेनि थाखायनो सोलिला गोनां मानसिया दखान होदों 15 लाखसोनि माल दंखायो खोमा गोनां मानसिया जों गैयैखौ जेखिंबो नाख्रेबजोबोलै दखान फिसा होननानैबो जानो होआ जेनथेन ओरैनो फिसा फेनलायै रुजु रुमै सोलिगासिनोमोन दखाना बे दखान गिदिरा फैनानै जोंफोरनि दखानाव दा रावबोआनो हाबला गोनांफोरालाय मा जेखिंबो बेंथेना लानो नागिरो मोनबाबो थोआ बिसोरनो जोंबायदि गोरिबा आरो एसे एला मोननायखौनो थोब्लेट माब्लेट खस्थ' मस्थ'यै सोलियो गोनांफोरना आरो 1000 थाखा लाख मोनबाबो सोलिनोनो हाया बिसोरना खरसायानो बांसिन जोंहासो भुगिनांगौ जायो गरफा गरनै खामायना जानायखौबो बिसोरासो दखानखौ होबाय 12 लाख 15 लाख थाखानि दखान जोंफोरनि बे फिसा दखानावलाय दालाय सोर हाबनांगौ बेफोरबायदि गोरिब गुन्द्राया जेखिंबो नाख्रेब जानाय साख्रियाथ' साख्रि जेबोखौनो दा बुंसै फैसा गोनां नङाबा खुजोआबा थैनोबो नों साख्रि मोना बे गोरिब गुन्द्राया गरफा गरनै मोनजागोन होननानै बे दखानफोरखौनो फिसा फेनला होलानै सोलिलाबायनो हागोन र' खोमा होननानै होयो बेखौबो बे गोनांफोरा मेगन सानानै गावसोरासो गिदिर लुना लायो बेनिफ्राय जोंहाथ' मा गैखाया दाथ' बांसिनसो गैला साख्रिखौबो जोंनि बागोआव दोना बे दखाननि नामावबो बिजनेसनि नामावबो जोंफोर फिसा खालामनानै माबा मोनसे जुथायनानै धार थुफार खालामनानै दखान फिसा होयो माबा बिजनेस मावो बेखौबो गोनांफोरा मेगन सानानै गावसोरासो गिदिर लुना लाबाय जेखिबो राहा गैया जोंफोरबायदि मानसिया नाथ' भिखारि बायदि बिना जानो हायो नाथ' मोजाङै खामानि मावना जानो हायो जेखिबो राहा गोथे
आबा बारहुंखा एसेबो मोजां मोनाखै? आयै एसे मोनदों। आयै आंना क्लासाबो कलेजाबो एसेबां दिन सुटि थांबाय। देहा गाज्रियावलाय अबावथो, मोजां जाथों दे, मोजां जाबा थांनो हागोन। माबा जानोना आबा चिकेन सुपफोर? नों जेबोखौनो जायाखै माथो, बांसिन दुरबल जालांगोन। आं माबा बानायनो होनि फर्माखौ, चिकेन सुप लों, एसे सामब्राम होनानै बानायगोन। आयै आं गोसो गैया। मानो गोसो गैया र', आं बानायना होनि। जायाबा लोङाबालाय बेमारालाय माबायदिथो हामनो? आरो मानोथो जाखो बेबायदि? सान्दुं गोसाखायसो जाबाय नामा ए गरमावनो? बेमार जाया माथो जागोन सान हर रुम सिङाव हाबना थाबोला? बेबायदि जाबोर बायदि रुमावनो थाबाय थाबोलाय मा जानो? इन्जयमेन्ट गैया, जेबो गैया, जेरावबो थाङा लोगोफोरजों बेरायनो थाङा, जानायाबो बे न'निल' बुस्थु जागोन, बेयाव जेबो बुस्थुखौनो एडजास्ट खालायनो हाया। मानसिया एसे जालु जाला बेरायला बेरायसि खालायनांगौ, मिथिबाय? एसे एक्टिभ थानांगौ, होमब्लासो बेमार जानो हाया। आंखौ नाय, आंखौ माब्लाबा बेमार जानाय नुदों नामा नोंसोर? हो, माब्लाबा बेमार जानाय नुदों? दोन, नों गथ'खौ जानला मोनला दा सिखायसै। मा जानला मोनला बेरायनो खोथा बुंदों? फंबायखौनो बेफोरखौ फोरोङो सोरबा? थोद, जेबो बुजियालै नोंसोरो, मोजांनि थाखायसो बुंदों आं। अबावथो न' सिङावनो हाबना थानाय नुयो? कलेजाव थाङो, क्लास लानो थाङो, बेफोराव थाङोआनो माथो। बेजोंल' जायो नामा? मानसिया एक्टिभ थानांगौ, एक्टिभ एक्सारसाइस टाइप जायो होनबाना, मिथिबाय? बेरायबाय थानांगौ। दोन, नोंनो बेरायबाय थाबानो जाबाय। बिफंखौ जानला मोनला दा फोरोंसै। आंनि खोथाखौलाय अबाव लानो नोंसोरलाय? बेबायदि बांद्रायखायनोथ' बांद्राय जाजादों। बेबायदि बिसिनायाव जिराय जिराय फरायबाय थानाय, टेबोलाव जिराय जिराय फरायबाय थानाय, खिन्थु बांद्राय बिजाब नायबाय थानाय, खिन्थु बेमार जादों नोङो। है, जाम्बा जाम्बानो फाग्ला बाथ्रा बुंबाय थायो। फाग्ला नङा, आं थारखौनो बुंदों, प्रेक्टिकेलसो आङो, प्रेक्टिकेल। बाद हो नोंनि प्रेक्टिकेल। गोसोफोरखौ एसे रिलेक्स खालायनो हानांगौब्रा, होमब्लासो बेमार आजार जाया। बे मोनसे खोथाखौनो सानबाय थाब्लालाय बेमार जाया मा जानो? फरायनाय